नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो बिथांनि मुङानो जाबाय चम्पा बसुमतारी। दा जोंनि गहपुराव बिथांनि मोनसे नर्थ इस्ट हेल्थ केयार बेखौ दिनै बेयाव खुलिफैबाय आरो बे स्टरखौ। दा आङो बिथांनाव सोंनानै लागोन बिथांनियाव बे स्टराव मा मा बेमारनि थाखाय फाहामथाय होनो हायो बेखौ आं नोंथांमोननि सायाव नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दं। दा नोंथाङा जे क्लिनिक बेखौ बेसेबांसो गोबाव जाखो बे जोंनि गहपुराव खुलिफैनाय? खुलुमबाय। दायो जोंनि नर्थ इस्ट हेल्थ केयारा गहपुर हालामावहाय मास मोनथामसो जाबाय आरो ना गोदान खुलिफैनाया। जोंहा मोनथाम सेन्टार दङ, गोबां मानसिफ्रानो मिन्थिखायो। काजलगाव, उदालगुरि, गहपुर मोनथाम जाबाय आरो दा। ओमफ्राय जोंनावहाय जे काजलगावआवहाय मोनो जे मानसिफ्रा भिजिट खालामफैयो जोंनावहाय गोबां गायन' प्रब्लेमनि, बेफोरबायदिनो स्पर्म काउन्ट बारायनायनि, पिसिअडि, पिसिअएस बेफोर प्रब्लेमनि, आरो मिर्गि बेरामनि, आरो फाइल्स प्रब्लेमनि, गल ब्लेडार स्टन, किडनि स्टन, गोबां रिजाल्ट दङ जोंनियावहाय। नोंसोर चम्पा बसुमतारी ब्लगाव थांनानै नायहैबाबो नुगोन। बेफोरबायदिनो बगास्राबफोरनि गोबां बेफोरबायदिनो मुलिफोर दङ आरो ना। हौवाफोरनि प्रब्लेमानो जा हिन्जावफोरनि प्रब्लेमानो जा गोबां बेरामफोरनि मुलिफोरखौ मोननो हायो। ओमफ्राय जायफोरहानाखि एसेबो फिलिंस जाया आरो जायफोरहानाखि बेफोरबायदिनो हौवाफोरनि मा होनो बिदिनो प्रब्लेम थायोना गोबां, बेफोरबायदिनो सापना दस बेफोरबो मोननो हायो। बेफोरबायदि मुलिखौबो मोननो हायो। आरो हाइ प्रेसारफोरनिबो मुलि दङ, आरो टिउमारफोरनि माय'मा बेफोरबायदिनिबो मोनो। ओमफ्राय जायफोरानाखि हां लाख'नो हाया, हां गुसुं जानाय, आस्थामा प्रब्लेम बेफोरनिबो मुलि होनाय जायो। गोबां मानसिफोरनावनो रिजाल्टखौ मोनदों आरो नोंसोर टेस्टिमनिफोरखौ चेक आउट खालामनो हागोन। ओमफ्राय बेफोरबायदिनो आरोना जइन्ट पेन जानाय, जायफोरनाखि बिस बिदिना गोनां, बात बिस गोनां बिसोरबो फैनो हागोन। जायफोरानाखि एलार्जि दङ, ओमफ्राय जायफोरानाखि अभारवेट, जायफोरहानाखि अजना बारा बिसोरनि थाखायबो दङ। बेफोरबायदिनो बायदि बायदि गोबां प्रब्लेमनि मुलि। आरो आं नोंथांनाव मोनसे सोंनानै लानानै मिथिबावनो सानदों, गोबां आइजोफोरनाव माखासे स्किननि प्रब्लेम थायो, जेरै नानेखा जायो, आरो गोबां बिदिनो हौवाफोरनावबो 30 इयार्सनि बारबाथाय खानायनि प्रब्लेम जायो। बिनि सोमोन्दै एसे बुंफोरना होनो थाखाय खावलायदों। खानाय गगानायनिबो गोबां रिजाल्ट दङ। जायफोरहानाखि खानाया गनानै बेफोरबायदि थाख्ला जालायनाय बेफोरहाबो रिग्रथ जानाय दङ, गोबां टेस्टिमनिफोर दङ। आरो जायफोरहानाखि खानायखौ गोलाव खालामनो सानदों थाबैनो बिनिबो दङ बेफोरबायदिनो। ओमफ्राय खानाय गगानायनियाथ' 100% रिजाल्टखा। आदसा बरिया बिदिबा। बेनिफ्राय जि आइजोफोरनि मोखांनि जि प्रब्लेम बेखौबो बुंनो थाखाय। नानेखानिबो दङ, बेखौबो गहपुरावबो मोननो हागोन। नोंसोरो फैनानै लांफैनो हागोन आरो ना। बायदि बायदि क्रिम दङ, बैथिंबो दङ आरो ना। नोंथाङा मोनसे खोथा बुंदों जे हाबा जानायनि उनाव माखासे गथ'नि प्रब्लेम जायो, खायसेनियाव गथ'फोर मोना। बेनि सायावबो माबा मोनसे राहा दं नामा नोंथांनियाव? औ दङ, निस्सय दङ। जायफोरा टिउब ब्लक, पिसिअडि, पिसिअएस बेखौनो होननाय जायो। माने गोबां मानसिफोरा बेफोरबायदि प्रब्लेम जायो, टिउमार माय'मा फिसाख'आव। आरो हौवाफोरनिखौ नायोबा स्पर्म प्रब्लेम थायो, जायफोरहानाखि स्टेन'जस्पर्मिया, एजस्पर्मिया बेफोरनि थाखायबो ट्रिटमेन्ट होनाय जायो। नोंसोरो फैनानै लांफैनो हागोन, ट्राइ खालामनो हागोन। गोबां मानसिफोरनावनो रिजाल्ट दङ आरो मोननायबो दङ आरो ना गथ' मोननाया। दा नोंथांमोनाथ' सिनायखायो जोंहा चम्पा बसुमतारी मेमखौ। आरो चम्पा बसुमतारी मेमा दिनै जोंनि गहपुराव, माने आं नोंसोरनो लकेसनखौबो खोन्थानोसै। जोंना चाइदुवारनि खोलाहा मोनसे, आरो आं नोंथांमोननो मोनसे आं फोरमायना होबावनि, जेराव जोंहा बर' तिनिआलि होनना बुङो, बर' हाइ स्कुल तिनिआलि, बिनि मार्केट दङ जोंहा लामायाव। बे मार्केटनि ओरै खोलाहा नायबानो मोनगोन मोनसे ब्रिज दङ। आरो खाथियाव मा हटेल दंमोनलाय नैबे हटेला? कुपथां रेस्टुरेन्ट। कुपथां रेस्टुरेन्ट। बे रेस्टुरेन्ट खाथियावनो लोगोसे आरो बिनि एसे सिगाङाव स्टेट बेंक, माने स्टेट बेंकनि सानजाहा। आरो नोंथांमोना बर्डआव नायदो, गोजौआव मोनसे स्टेप मोनसेयाव दङ क्लिनिक, मा होनलाय? नर्थ इस्ट हेल्थ क्लिनिक, हेल्थ केयार क्लिनिक। बेयाव फैनानै नायफैबानो नोंथांमोना बिथांखौ लोगो मोनगोन। आरो नोंथांखौ लोगो मोननो थाखाय बबे टाइमाव नोंथांखौ लोगो मोनगोन बेखौ एसे फोरमायनो होदो। जोंनि नर्थ इस्ट हेल्थ केयारा जेब्लायबो खुला, अनलि सानडेआवहाय बन्द'। ओमफ्राय आङो वान्स आ उइक, सप्तायाव खनसे भिजिट खालामफैनाय जायो। सप्तायाव खनसे आरो? औ, आं फैयो। ओमफ्राय खिन्थु डेलि माबा खुलाखा। सप्तायाव खनसे बन्द, देवबाराव। औ, देवबाराव। नोंथांमोना देवबाराव फैनो नाङा। बेनि थाखाय सुनिबार आरो सुक्रुबारसिम लानानै समबारनिफ्राय सुनिबारसिम खुला, बेबायदि खुला थागोन। आरो अब्ला नोंथांमोना मिथिखाबाय। आरो नोंथांमोना जि प्रब्लेम दङ, नोंथां बे बिथांनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना एसेबाबो मिथिखायो, नङा होमबा? दा नोंथांमोना फैदो। आरो बेयाव गहपुराव फैनानै जोंनि गहपुरनि रायजो राजानि थाखायथ' जोबोद मोजां। खायसेथ' बहुद गोबाङानो माने अनलाइन अर्डार खालामो, नङा होमबा?
आरो अनलाइन अर्डार खालामनायनिबो बेबस्था दं नामा नोंथांनियाव? अल इन्डिया जोङो अनलाइन पार्सेल हरो जोंनि काजलगावनिफ्राय हरनाय जायो बेखौ जायफ्रानाखि गोजानाव दङ जोंनि बर'फ्रा बेंगलर दिल्ली मुम्बाइ बेफोरो अनलाइन लायो नोंसोरो लानो हागोन केस अन डिलिभारियावनो जोङो पेमेन्टखौ लाग्रोनाय जाया नोंसोरो अर्डार खालामनो हागोन नोंसोरो डाइरेक्ट वाट्सएपआवल' SMS खालाम नोंसोरनि प्रब्लेमा मा नोंसोरो रिपर्टफोरखौ शेयार खालामनो हागोन होमबानो नोंसोरनो हरनाय जायो आरो जाय मानसि बेमार जादों सोरबा बेमार जानानै डक्टरनाव हामाखै बिनि प्रेसक्रिप्सन ना मा होनो बेखौ लानानै फैनानैबो बिथांनाव सोंफैनो हागोन नोंथांनि बेमारा जुदि हामाखैब्ला आरो बेयो मोनसे ट्रिटमेन्ट होनानै जुदि आङो माबायाब्ला आं रेफारबो खालामनाय जायो ना मोजां डक्टरनाव दैथायहरनाय जायो माने मबे लाइनाव थाङोबा अबे डक्टरनाव थाङोबा नोङो हामगोन बायदि बेखौबो आङो रेफार खालामनाय जायो आरो अभार बेमारा जुदि टिउमारफ्रा बायदि बाराब्ला केन्सारनि चान्सआवबा बेखौबो आङो डाइरेक्ट रेफार खालामनाय जायो माने एसे लामा दिन्थिना होनायबो जायो आरो आङो आच्छा माने नोङो एसे खोन्थानानै सिस्टेमखौ फोरमायना होयो माबायदि डक्टरनाव थाङोबा माने मबे माबा सल्युशना सल्भ जागोन आरोना सल्युशन जागोन अब्ला बिथाङा फोरमायबाय जोङो भिडिअखौ बारा गोबाव खालामलिया नोंथांमोना फैदो बिथांनि स्ट'राव आरो जोङो बेखिनियावनो नोंथांमोननि सायाव बिदाय लानानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय एसेनोसै गोजोन्थों हामबायसै